स्टार्ट नै रिया बाजां गेलेग्राफोरा रिया हौवाफोरनि जार बेन्दों बेन्दों गाखोथारो नै आर्मि ट्रेनिं होदोंनो आर्मि स्टार्ट नै रिया बाजां गेलेग्राफोरा आरो सासेया बै गोजौहाय थाइगिर खाहैगासिनो नुवाखै दैनिफ्राय बेसे गोजौ बेन्दोंआवनो माबा रिया बाजां गेलेगासिनो जोंना माबा गोरलै जाथि बायदिसो रिया बाजां गेलेगासिनो नै सासेया थाइगिर गोग्लैबाय नै थाइगिर खाहैदों नै सासेया लायग्रा नायलाय दैयाव दुगैनो फैया जारनि खेला गेलेबाय थाथारो ओइ नै सासे थाइगिर खाग्राया नुबाय मोख्रा फिसाफोर बायदि एकदमबारे गोजौ गोजौ गाखोथारो बिसोरो नुबाय ओइ नै आरो जौसिनावसो गाखोलांबावबाय थाइनो मोनबाय नै थाइगिरा नै एकदमबारे दैयाव फैबाथाय खाबाय थाथारो खाजि जानो गोथावथार गोरलै गोरलैखायनो दैयाबो देरदों एसे गिदिरथार नै बिलाय खेबगासिनोखाना नोंखौ आयौ सासेयाव नै बेसे गोजौ गाखोदों नुबायना ओरै हरलाय ओइ नुबाय ओइनो हनै बोख्लायहैगासिनो बिफां गोजौआवहाय दै रोजोबफैयो नुवाखै बेसे गोजौ गाखोदों बे बेन्दोंजोंबो गाखोनो हायो सासे गेलेगासिनो रिया बाजां गेलेगासिनो सासे बिदा फंबाय साथामबो फैदों दुगैफैदों आरो दैयाव हौवाफोरनि जार बेन्दों बेन्दों गाखोथारो नै आर्मि ट्रेनिं होदोंनो आर्मि ओइ थाइगिरा बिथिंसो दंमोन बैथिं बैजों गाखोहैलाय बैजों नै जोंना सैमाया नायफैलायबाय मानसि खिथु नुनु खारफाबाय थायो माबा लायसिगोन बिबा दैयाव थांथारबाय दुगैबाय जोंना दुगैबाय फाइलिया देन्जार दुगैफैखायोलै नै फाइलिया जोंना दुगैगासिनो खालुसोनो खालु फाइलिया फैयाखै देन्जार दुगैनानै न'आव थांसिगोन बे एबार खालु
मोख्रावथारो दे बियो मोख्रा दिनै फैयाखै मोख्राया आखान दैयाव दुगैफैबाय बियो जंफैखायो नागिरफैखायो बियो दैयावनो जमबाय थाफैयो बेहाय निज्रा खुरनाय दंमोन नालाय थान्दा मोनो खोमा बेहाय दुगैबाय दै लोंबावबायसो कालु कालु दुगैदों दुगैखांना फैबाय नै थांसै दुगैनानै दुगैखांबायना थांबाय बेलाय गारहरबाय थाइगिर फिथाइ गोजौगासिनो नै ओंखारगासिनो नै बै नै बेन्दोंजों ओमफ्राय दा ओंखारबोगासिनो बैलाय माबायदि ओंखारो नुवाखै आर्मिफ्राबो हानाय नङा ट्रेनिं लानायाव बिदा फंबाय साथामजों एकदमबारे दैयावनो गेलेगासिनो नै आंथ' दुगैनो मोनला जाहैबाय ओमफ्राय ना माबायदि दुगैगोन बिसोरो साथामबो एम्बु बंग्लानिसो नुवाखै गोरलैयाबो डेन्जार खाजोना जानला मोनला गोजासो मानसिफोरा दुगैनाया दे बेलासिबाय फैद' बेलासिबाय फैद' माबायदि दुगैथारो बिसोरो नै बैनिफ्राय दुगै हाया माथोसो नोंसोरो बेखौ नै दंफां नाद्रुंगासिनो हायाफ्रा माने होग्राया नै होग्राया गोरलैया होग्रा हाबाय हनै हाबाय ना बेरि लाबा बाव बयखौबो लाबो
लाबोनो हाबाय एसे ôi chào bài bác ơi ăn bà xuống chi ra bà xuống chi ăn rồi bà xuống नोगोद दंफां दङ जोंना दैयावहाय एकदमबारे बेखौ नारखेगासिनो नै होसिनजागोन बोरैबा हाला नै बिसोरो नारखोयो बैनिफ्राय बेहाय लाबोबाय बेहाय लाबोनो हाथारासै